नोंनि सैथो मा? आंनि जोबथाखौ लांनाय गाजोबनो सुनि दा खुलुम आंखौ दिनैनिफ्राय नों जाखालांदो बिमा माखौ एसेबां सानबाय थाखो आं बुंनाय बाथ्राखौ नों गोसो होदोना होआखै बिफा सानदों आं नाथाय बिसोरो जोंखौ जेबो खहाखौनो खालामाखै बिसोर सानै गथ'आबोथ' आंनिनो गथ' बिसोर सानैखौ बोरैहाय हगारहरनो आं बिमा बुंलाय बेफोरखौ आं जेबो मोनथिया नों बेफोर खामानिखौ मावनो हायाब्ला दोनथ' आं नों ओंखारलांनोसै बे नखरनिफ्राय बिमा नों मानो बिदि बुंदों बिदि बुङाब्लाय मा बुंनांगौ आंलाय नों बिसोरखौ गारनो हायाब्ला आंखौलाय मानो जुलि लानाय आरो आं बिसोरनो इसेबो हा होआ आरो आं थासान्दियाव बे नखराव थानोबो मोना बुंखाबाय आं ओइ जाम्बा नों आब' समायस्रिखौ मोजां मोनो ने बुङा मानो नय नोंनि मोजां मोननाया नों बिखौ मोनला आब' समायस्रिखौ सोरबा हौवा गोदाना नायनो फैबायनो नङा हगार जाम्बा हगार आंखौ हगार ओइ रोंगोरा बिखौ मानो बुदों गथ'खौ बिदि बुयो नामा आं नोंनि गुमै गोदान नायनो फैदों होननायखौनो आंखौ बुदों बे बाथ्राखौ लानानैनो नों बिखौ बुनो गोनां जाबाय बिदिब्ला नों बिजों हाबा जासिगोन बियो नोंखौ मोजां मोनोनो बे बुंनाय बाथ्राया थार ना आंखौ नायनोसो फैदों दाबोथ' फिक्स जायाखैना नों बे बाथ्राखौ सोरनोबा बुंदों नामा रोंगोरा बेफोर बाथ्राखौ रावनोबो खोन्थानाङा आं नोंखौ जोबोर गाज्रि मोनगोन आरो आं नोंखौ माब्लाबाबो राव होनाय नङा नों मा मुहिनिखौ उर्मिला नोंनि अनगा माथो 1 सेकेन्डबो थानो हालिया ए ओरैनोसो बुंदों दे नों आं थारखौनो बुंदों उर्मिला नोंनि अनगा आं दसे समबो थारैनो थानो हालिया नोंनि समाय उर्मिला बुंनो थाङोब्ला आंबो नोंखौ गिबि नुजेननायनिफ्रायनो फसायखादोंमोन बे साननिफ्रायनो आं नोंखौ सिमांनि राजखुंगुर होनना सानना लादोंमोन आं मोनसे डिसिसन लाखाबाय नोंखौ जुलि खालामगोन होननानै आरो आं बेफोर खोथाखौ गोथौ सानैखौ एसे बुंदों I am serious उर्मिला दा आं नोंनि खोथाल'सो नांगौ दानो नामा आं जाबाय गुबुन हारिनि नोंनि आइ आफाया आंखौ गनायना लागोन दा नों बेफोरखौ जेबो जिंगासि नाङा नेक्स्ट उइकआवनो नों आंजों थांफाथारनांगोन थिग दङ बाबा थिग दङ आंबो थांफानो राजिखा नाथाय फंसे बाथ्रा बुंनोबो लाजिनाय मोनो मा बाथ्रा बुंदो गोबावानो जाबाय रुम भारा आरो दखाननि रांफोरखौनो होजोबनो हायाखै बेबायदि आङो हरखाबै खारना थाङोब्ला अब्ला बिसोर आंखौ मा सानगोन बेसेबां रां होनो दङ 10,000 होबाय नाथाय नों आंजों थांनो रेडि जानानै था ओइ आं दिनै जोबोद खुसि मानो आंनि जुलिया थिग जाबाय गाबोन समफोरनो आंखौ लांफैसिगोन नों आरो आंजों गेलेनो मोननाय नंलिया नों मोजाङै था दे आंहा जोबोर खामानि दङ आं थांसै था दे
अन्नायखौबो आंनि बावगारगोन थांगोन सना गोजानाव नों जागोन संसार गुबुनजों थानांगोन आं सोरजे हर सान दुखुआव हर सान दुखुआव बेसेबां गोबावनि अननाय हागोन दा नों सानसेयावनो बावगारलांनो जोंनि अनलायनाय बेसेबां गोबावनि अननाय हागोन दा नों सानसेयावनो बावगारलांनो जोंनि अनलायनाय खाथियाव नों गैयाब्लाबो हाया नोंखौ बावगारलांनो गोसोखांबाय थागोन आं नोंखौ सना अरायबो नोंखौ सना अरायबो हौवा गोदान सफैगोन अन्नायखौबो आंनि बावगारगोन थांगोन सना गोजानाव नों जागोन संसार गुबुनजों थानांगोन आं सोरजे हर सान दुखुआव हर सान दुखुआव हामारगोन सना खोमोरनो खाफालनि गोजा सिन्दुरा जों सानैनि रादाय खानायखौ हामारगोन सना खोमोरनो खाफालनि गोजा सिन्दुरा जों सानैनि रादाय खानायखौ गोसोखाङोब्ला नोंखौ बुरखायगोन आं गोसोखौ बावगारलांनो नाजागोन आं जोंनि मोजां मोननायखौ जोंनि गोसो थोनायखौ हौवा गोदान सफैगोन अन्नायखौबो आंनि बावगारगोन थांगोन सना गोजानाव नों जागोन संसार गुबुनजों थानांगोन आं सोरजे हर सान दुखुआव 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 अ हेल' नों बहा दङ नै आं मोनफैबाय र' नों बेयावनो था रथ' सेंग्राखौथ' मोनखाबाय स्कुटिखौबो लाखाबाय दाउ बिर होनाय बायदि बिर होगोन आं उर्मिला उर्मिला आंहा गोबाव जाबाय दे औ गोबाव जाबायथ' आंनि आदाया फैगासिनो दङ रांखौ फुरा लाबोदो दा लाबोदों सना माखौ गिदों गोसो मोदोम जिउ गासैबो नोंनिनो जाबाय आं नोंनिनो जाखाबाय हरदो राङा आदाया सफैगोन नै राङा
आंनि सना माइनाव फुरा 10,000 दङ बे बेगाव आंनि जि जोम दङ बे बेगखौ दिनैनो लाना थांफाखा नंगौ सना थांदो सोरबा नुफैगोन दे बिदिब्ला नोंफानि सिजोमफोरखौ सुना हो नङाब्ला नोंखौ मिथिगौ आं मादै बिमा मा जाखो नोंनि सिजोमफोरखौ सुनो होनायनि रागाजों आंखौ नारख्लायना होबाय नों बिमानि सन्मान जेबो मिथिया सुनि रंखिनि सिखर दिनैनिफ्राय बे न'निफ्राय ओंखारल' सन्मान मिथिया नोङो आंनि फिसा हिनजाव नङा नोङो थां नों गोख्रै बे न'निफ्राय नोंसोर ओंखारलांदो बै गोजान दबथियाव ओंखारलांदो नों आंनि फिसा हिनजाव नङा थांफै गोख्रै थांफै apa batu angin sejauh sejauh nengai Sale, batau le जोंहानि बाथौखौ खुलुमनो मोना नोङो ओंखारलांफै नाय सोफाया ओंखारलांदो दिनैनो आयै मा जादों आयै आबौखौ मानो बिदि खालामदों फंबाय गोरोन्थि आंनिनो बे न'खराव थानायानो आंनि गोरोन्थि आबौ मा गोरोन्थि मावदों आयै खोनासंब्ला बे दाउज्रुमा आंखौ बै दंखल सेराव गोसायै नारख्लायना होदों नों माबा मिन्थिगौ बेसेबांबा सोलाय सोलाय खालामदों मा आबौ नों एसेबां अनागार आंनि आइखौ बिमानि होनानै नों एसेबां अनागार ओंखारलां साला नों ओंखारलां सालि ओंखारलां मानसि नङा गासै बुरान
जायगा गैला जों दिनैनिफ्राय लामानि बिबायारि फंबाय लामानि बिबायारि बिसोरखौ फंबाय दाथां फंबाय दाथां आंनि समाय फंबाय आंनि समाय नङाबा नों आंखौ आब' होननानै गाबज्रिनो मोननाय नङा फै जों बहा थाहैगोन आब' जों थांना बहा थाहैगोन गोजाम न' बिथियाव मोनहैसिगोनानो बांद्राय गोजान गैलिया आब' आं ओंखाम उखैबाय आं दा बबेनिफ्राय लायना होगोन दे दिनै ओंखाम जायालासिनो थाथ'दो दे गाबोन फुङावनो ओंखाम जानायनि बेबस्थाखौ खालामगोन आं